बर'नि माहारियारि आफाद बर' थुनलाइ आफाद बयनिख्रुइ देरसिन माहारियारि आफाद होनना बुङोब्ला जों मिथिगौ जे बर' थुनलाइ आफाद बे बर' थुनलाइ आफादनि 60थि बोसोरसालिया जथुमा बे 60थि बोसोरसालिया जथुमाखौ तामुलपुर सोदोर थावनिनि कुसुबारि होनाय मोनसे गेलेग्रा फोथाराव गोजोन फोथाराव बे बर' थुनलाइ आफादनि 60थि बोसोरसालिया जथुमाखौ खुंफुंनो सानथामनि हाबाफारि लानानै गाजा गोमजायै खुंफुंनो थांगासिनो मे दाननि 2, 3 आरो 4 खालाराव बे बर' थुनलाइ आफादनि बोसोरसालिया जथुमा बेखौ गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय मेहेरगोनां हाबाफारि लानानै बिथांमोना खुंफुंनो थांगासिनो बे मख'नांगोन जे बे मेहेरगोनां हाबाफारियाव जोंनि हादोरगिरि मानगोनां रामनाथ कबिन्द बिथाङा फैगोन बे गोबाङानो बुंदों बे जथुमाखौ बोसोरसालिया जथुमाखौ जारिमिनारि मोनसे फोरबो मोनसे जथुमा जागोन होननानै बुंदों बे समाव आङो नैबे बर' थुनलाइ आफादनि जि खामानि मावनाय बे हाबाफारिफोरा माबादि सोलिदों आरो बेसे आवगायदों आरो बिथांमोना बर' थुनलाइ आफादनि जि थान्दै जथुम बे थान्दै जथुमाव मा थांखिजों आरो मा हाबाफारि लागोन बिथांखि लागोन बेनि सोमोन्दै जोङो बर' थुनलाइ आफादनि मानाव गेदेर गाहाय नेहाथारि बिथां प्रचन्द सार बर' बिथांजों जोङो माखासे खोथा मोन्थिनो नाजागोन बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि प्रचन्द सार बिथांजों माखासे खोथा मिन्थिनो नाजागोन नोंथांमोना दिनै जितु तामुलपुरनि गोजोन फोथाराव नोंथांमोना 60थि बोसोरसालिया जथुमाखौ खुंफुंनो थांगासिनो नैबे समाव मा बुंगोन सार नोंथाङा दिनै आं बेनि साखाफाराखौ नायगिदिंफैदों आरो बेयाव फैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों दिनै बोथोराबो एसे स्रां जादों आरो फारसेथिं बानजाय आफादनि गोख्रों मावनायनि गेजेरजों दिनै बे जथुमाखौ जाफुंसार होनो थाखाय नांगौसिबां जि खाबु लानांगौ बे गासैफोरखौ मावफुंनो हादों बिथांमोना 80% खामानिफ्रा दिनै जाफुंसारबाय आरो 20% खामानिखौ साननैसोनि गेजेरावनो मावफुंनो हागोन जोंहा गोख्रों फोथायनाय दं आरो सरकारनि बिथिंनिफ्रायबो हादरगिरिया दावबायफैनायनि साखाफाराखौ नोजोर बोनानै दिनै गोबां गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरा बेहाय नायगिदिंफैदों बिथांमोनाबो गोजोननाय फोरमायलांदों आरो बे 61थि बोसोरारि जथुम्माया बर' हालामाव मोनसे गोजोन खौसेथि आरो दावगानायनि मोनसे नेरसोन हिसाबै गनायजागोन बेखौ जोंहा फोथायनाय दं आरो बे जथुम्मायाव जों भारतनि हादरगिरि रामनाथ कबिन्द बिथांखौ गाहाय आलासि हिसाबै हांख्रायदों बिथाङा फैनाय लोगो लोगो बर' रावा 8थि फारियाव थिसनजानायनि उनाव भारत सरकारनि भारत हादरनि मोनसे गोदान गनायथि एबा मान मर्यादाखौ मोननो हागोन आरो बेजों लोगोसेनो भारत सरकारनि जायफोर फसंथानारि बेहाय बेबस्था दङ बे गासैबो फसंथानारि मावख'फोरा बे बर' राव थुनलाइखौ सरसा खालामनायाव मुखुब जासिगोन आरो बर' राव थुनलाइया मोनसे गोदान बिथिं मोनगोन आरो भारतनि हादरगिरि बिथाङा बे जथुम्मायाव फैनानै बिहुं मुंनि मोनसे अनलाइन डिक्सनारि आरो ट्रेन्सलेसननि एप्सखौबो बेहाय बेखेवगोन आरो लोगोसे आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बे जथुम्मायावनो आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि जि रुल बुक बेखौ बर'आव दानस्लायनाय जादों आरो बे दानस्लायनाय बिजाबखौ बेखेवनानै होगोन आरो लोगो लोगो बर' रावा आसाम आयेन आफादाव आबुङै बाहायजानायनि मोनसे खाबुखौ मोनगोन बे बिथिंनिफ्रायबो बे 61थि बोसोरारि जथुम्माया बर' राव थुनलाइनि थाखाय मोनसे जारिमिनारि मख'जाथाव जानानै थासिगोन आरो गुबुन फारसेथिं बेहाय नुनो मोन्दों जे राजखान्थियारि फारागथि लाखियालासिनो दिनै बिटिआर सरकार आसाम सरकार बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल आरो लोगोसे गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोराबो बेहाय फैनानै मदद होफैनायखौ नुनो मोन्दों आरो लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिनि माने जि जातीय संगठनफोर दैदेनगिरिफोर बिथांमोनाबो बेहाय बाहागो लाफैदों मदद खालामफैदों बे बिथिंखौ नोजोर होयोब्ला गमामायैनो बर' हालामाव मोनसे गोरोबनाय थासारि आरो गोजोन खौसेथिया फैदों बे बाथ्राखौ 61थि बोसोरारि जथुम्माया फोरमान होदों आरो जों मिजिंथिदों जे गासैबो रायजो राजाफोरनि बेहाय बाहागो लाफैनाय मददजों बे 61थि बोसोरारि जथुम्माया जाफुंसार महर मोनगोन
बे जुथुमायाव गुबुन गुबुन जायगानिफ्राय थान्दै फैयो नैबे थान्दै बिथांमोना साबेसे बा बहानिफ्राय बाहागो लागोन दासिम बांलादेशनिफ्राय 60 थान्दैफोर बाहागो लाफैगोना रोखा जाबाय आरो 4 थान्दै बिथांमोना दिनै सफैबायानो आरो माखासेया गाबोननि गेजेराव सफैगोन आरो नेपालनिफ्रायबो गोबां बिसाननि थान्दै बेहाय बाहागो लाफैगोन नेपाल हादरनि एमपि कुमारी मेसे बिथाङाबो फैनाय रोखा जाबाय जे नेपाल आरो बांलादेशनि अनगायैबो आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफोरनिफ्राय आरो मेघालय हादाबसानिफ्रायबो जोंहा थान्दैफोर फैगोन वेस्ट बेंगलनिफ्रायबो जोंहा थान्दैफोर फैगोन आरो 300निबो बारा थान्दैफोरा थान्दै जुथुमाव बाहागो लागोन आरो गुबुन फारसेथिं बे जुथुमायाव जोङो असम साहित्य सभानि आफादगिरि डक्टर कुलधर सैकिया बिथांखौबो जों बेहाय आलासि जर'खा आलासि हिसाबै हांख्रायदों बे बिथिंनिफ्राय बे जुथुमाया मोनसे बर'फोरनि गेजेरावल' थाबथायालासिनो बियो आसामनि थाखायनो हादरनि थाखायनो मोनसे गोनांसिन मख'जाथाव जुथुमा हिसाबै गनायजागोन आरो जों मिथिनो मोनदों जे भारतनि गोबांथार मिडिया पार्सनफोरा बेहाय बाहागो लाफैगोन 150निबो बांसिन नेशनेल मिडियानि खौरांगिरिफोर बेहाय माने फैनानै जोंनि बर' थुनलाइ आफादनि जुथुमाखौ थोंजोङै फोसावनायनि बाथ्रा जोंखौ मिथिहोदों आरो लोगोसे आसामनि आरो जोंनि बर' हालामनि जेसेबां रादाब पर्टेल्सफोर दङ बा मिडियाफोर दङ बे गासिबो फोसावनायनि बे बिबानखौ लादों बिनि थाखाय बिथांमोननिसिम साबायखर होदों आरो बर' थुनलाइ बर' राव आरो बर' माहारिनि मोनसे सावगारिया हादरनाङै एबा मुलुगनाङैबो बे जुथुमानि गेजेरजों फोसावजागोन बेखौ जों मिजिंथिदों सर थान्दै जुथुमाव नोंथांमोना बिसेसकरि बांसिन माखौ गोसो होनानै सावरायगोन बर'आ गोबां प्रब्लेम दङ जेरै सोलोंथाइनि बिथिङाव जों जुदि नायोब्ला इडुकेसन बिथिङाव जुदि जों नायोब्ला नुनो मोनो जे गोबां फरायसालिफोरा दाबो सिंगल टिचार आरो भेन्सार स्कुल दासिमबो ग्रेन्ड जायाखै बे बिथिङाव नोंथांमोना माबायदि बिफाव लागोन सार गिबियावनो जोंहा सावरायनांगौ आयदाया जाहैबाय नेशनेल इडुकेशन पलिसि NEP बे NEPआ सोलोंथायाव गोबां सोलाय सोल' लाबोसिगोन बेयाव जों बर' बिजोंखौ बोरैहाय जौगाहोनो बा फोथांनानै लाखिनो 12 थाखोसिम बर' बिजोंखौ जौगाहोनायनि थाखाय आसामनि गिबि मन्थ्रिया गनायथि होबायब्लाबो बेखौ दाबो अफिसियेल नटिफिकेशन होआखै आरो बेखौ बोरैहाय खालामनाय जागोन बेजों लोगोसे बेसेबां बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ गोजौ फरायसालिफोरखौ 12 थाखोसिम जौगाहोनाय जागोन बेनि सायाव सावरायनाय जागोन गुबुन फारसेथिं एपइन्टमेन्ट पलिसि बिटिआर सरकाराबो दिनै नांगौसेबां एपइन्टमेन्टखौ होनो हायाखै आसाम सरकाराबो नांगौसेबां बे थिसनथाइखौ होनो हायाखै बेफोर आयदाखौ लानानैबो जोंहा सावरायनाय जागोन आरो फारसेथिं NEPनि दारै बर' बिजोङा 12 थाखोसिम जौगानाय लोगो लोगो गोदान सिलेबास गोदान फरा बिजाब बेखौ सुजुनायनिबो जोंहा जेंना दङ बेफोरखौ जों बोरैहाय जौगाहोनो हायो आरो गुबुन फारसेथिं बर' बिजोङाव फरायसाफोरनि बाङाय जालांनायाबो जोंनि थाखाय मोनसे गिदिर अलखद महरै गसंथेदों दा बे बिथिङावबो रायजो राजाफोरखौ सांग्रां खालामनानै जोङो बोरैहाय बे जेंनाफोरनि मोनसे सुस्रांनाय राहा दिहुननो हागोन बेखौनो बिथा खालामनानै जों सावरायगोन जोङो बिटिआरनि बाहेरावबो जों नुनो मोन्दों गोबां बर' बिजोंनि फरायसालिफ्रा थैलांनो हमबाय बे बिथिङाव सार नोंथांमोना माबायदि खामानि मावलांनो सानदों बिटिआरनि बायजोआव जों गोजौ सोलोंथायाव हायार इडुकेसनाव गोबां खामानि मावनो हादों बर' थुनलाइ आफादनि नारा नाथा नाजानायनि गेजेरजों माने 45निबो बांसिन जोङो एसिस्टेन्ट प्रफेसारफोरनि मासिखौ सोरजिहोनो हादों सेथि नैथि आरो थामथि खेबाव थार्ड फेजआवबो जोंहा पस्ट ग्रेजुएसना जानानै थांबाय नाथाय जोङो गुदि आरो गेजेर फरायसालिफोरनि जेंनाखौ दासिमबो सुस्रांनो हायाखै बेनि थाखाय बर' कसारि BKWC थामहिनबा बर' कसारि अट'नमास वेलफेयार काउन्सिलजों जों सावरायबाय थादों आसाम सरकारजोंबो जों सावरायबाय थादों आरो बे जुथुमानि उनाव जोङो बिटिआरनि बाहेराव थानाय बर' बिजोंनि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय जों मोनसे जुनिया हाबाफारि लागोन बेनि बागैबो बे जुथुमायाव सावरायनाय जागोन जों मिथिगौ जे बर' बिजोङा जुदि थांना थायोब्ला बर' रावा थांना थानाय नङा आरो बर' रावा जुदि थांना थानोब्ला बर' बिजोङा थांना थानांगोन बे बिथिङाव सार नुनो मोनदों जों गोबां माने बर' बिजोङा थैलांनो हमबाय बे बिथिङाव सारमोना माबायदि खामानि मावनो सानदों बेखौ जों जोबोद गोथौयैनो मोनदांदों बे बाथ्राखौ जे बर'फ्रा दिनै धोरोमजों रोखोमसे नङा जोंनि गेजेराव धोरोमारि फारागथिबो दं इभेन हारिमुआवबो गुरस्लाय सोला
दा बे गासै जों नायोब्ला महर मोखांजोंबो जोङो दिनै रोखोमसेबो नङा दा जेरैहाय बुहुमनि निग्रोड मानसिफोरखौ ब्लेक पिपल होननानै बुङोब्लानो निग्रोडफोरखौ मिथिनाय जायो व्हाइट पिपल गुफुर मानसि होननानै बुङोब्ला ब्रिटिशफोरखौ इउर'पियान मानसिफोरखौ होननानै सिनायनाय जायो दा बर'फोरनि बेबायदि महरसेआव जोंहा सिनायथि गैया फारसेथिं धोरोमावबो माने जों सिनायथि बिदि एखुथायै जोंहा गैया माने दङब्लाबो बेबायदि रोखोमै रोखा जानो हायाखै दा बे बिथिंफोरखौ नायजोबोब्ला रावाल' मोनसे बिथिं जाय बिथिंजों बर'आ जुगे जुगे मोनसे हारि हिसाबै मोनसे एखुथा हारि हिसाबै थांनाय थानायनि जोंहा मोनसे बिजों बा माध्यम मोनसे सर्स दा बेनिखायनो बर' रावखौ जिखि जाया बेसेनाव जों फोथांनानै लाखिनांगोन आरो बे बर' रावखौ जिखि जाया बेसेनाव फोथांनानै लाखिनो थाखायनो जोङो बर' बिजोंफोरखौ फोथांनानै लाखिनांगोन बर' रावखौ मोनसे एकाडेमिक लेंगुवेज हिसाबै जों फोथांनानै लाखिनांगोन आरो दिनै जों बर' थुनलाइया नाजाबाय थादों बर' रावखौ मोनसे इलेक्ट्रनिक लेंगुवेज हिसाबै बेखौ बाहायनायनि थाखाय आरो जेब्ला बर' रावा दिनै एकाडेमिक लेंगुवेज हिसाबै बाहायजागासिनो दं आरो जेब्ला बियो मोनसे इलेक्ट्रनिक लेंगुवेज हिसाबै मोनसे आबुं थासारियाव जौगानाय थासारियाव फैगोन अब्लानो बर' रावा माने मोनसे जि बि थांना थानायनि बिथा बेखौ गोगोमै गायसननानै लानो हासिगोन बेनि थाखायनो जों बर' थुनलाइ आफादा बे मोननै बिथिंखौ बांसिनै नोजोर होदों मोनसे जाहैबाय जिखि जाया बेसेनाव जों बर' रावखौ फोथांनानै लाखिनांगोन बेनि थाखाय जोंनो फरायनायनि बिजों नांगोन आरो गुबुन मोनसेया जाहैबाय आथिखालनि मुगाजों जुजिथाबनो थाखाय जोङो बर' रावखौ मोनसे इलेक्ट्रनिक राव हिसाबै गायसननांगोन बिजोंखौ जे बर' थुनलाइ आफादाव खामानि मावो नाथाय गावनि गथ'फोरखौ बर' बिजोङाव माने फरायहोआ बे बिथिङाव गोबां सावरायनाय जायो नैबे नोंथांनि स्पष्ट मा जागोन बे समाव बे बिथिङाव जोंहा माखासे बिबानगिरिफ्रा बर' फरायसालिफोर थानाय जोंनि गामि बा बर' मैखोम ओनसोलनिफ्राय जानगाराव थानानैबो बर' थुनलाइ आफादखौ सिबिबोदों सोरबा गुवाहाटि नोगोरमायाव थानानै बा गुबुन माखासे मानसिफ्रा नोगोर सोहोरफोराव थानानैबो जायफ्रा लेखा गोरों मानसि नाथाय हारिनि सेन्टिमेन्ट दं हिसाबै बिथांमोना बर' थुनलाइ आफादनि खामानि मावबोदों थ' बिथांमोना माखासे बेफोर जेंनाफोरनि थाखाय गावनि गथ' गथायफोरखौ हयथ' बर' बिजोङाव फोरोंनो हायाखै नाथाय बेबायदि होनानै जे बर' थुनलाइ आफादनि मावथिफ्रा बर' बिजोंनि फारसे नेवसिनाय दं बा फोथायनाय गैया बे नङा बिथांमोननि थांना थानाय आरो जि राहा आरो जायगा आरो थासारि बेफोरखौ नोजोर होनानै साफा सानै बिबानगिरिफ्रा बेबायदि राहा लायोब्लाबो बेखौ मोनसे सोंखारि जाथाव एबा सावरायनां आयदायाव बेखौ मोनसे माने गलाय मोन्देर खालामैया मोजां आं बेखौ खावलायो सार 21 बोसोर जथुम्माया फैगासिनो सार नैबे समाव मिडियानि गेजेरजों नोंथाङा मा खावलायो सार आं गिबियावनो फोसाव बिजों मिडियाखौ आं साबायखर जासिदों गुबुन गुबुन जथुम्माफोरनिसे बे जथुम्मायाव बांसिन फोसावनायखौ जों नुनो मोनदों आरो मिजिंथिदों जे जोबजासिम नोंथांमोना जेन बे फोसाव बिजोंनि गेजेरजों बे मिडियाया बर' राव थुनलाइ हारिमुखौ सांग्रांथि लाबोनायाव आरो जौगासार होनायाव नोंथांमोना मैखोम बिबान लागोन बेखौ मिजिंथिबाय साबायखर बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि प्रसान्त बर'मोन बिथांजों जों जे बड'सा रादाबनिफ्राय जर'खा सावरायनाय बे हाबाफारिखौ जों बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों